my YouTube channel. Nailah law, फान्थाव, पानिलाव, थाराय बेखिनिखौनो जोंहा हाजोब्बाय हानानै लाखाबाय मोसौ थुखैनो थाखाय रेडि। नै दा लाव फान्थाव थाराय गासैबो हाना लानायफोरखौ माला सुबाय। माला मोनसे जाबाय नैला फुंनि सायाबो लोंनो जाखाबाय। बेयो थावनि फिथा माइरं गोसोमनि, बेनिखायनो गोसोमदो थावनि फिथाखौ लोंसै आरो थावनि फिथाजोंनो दिनै जिहेतु मोसौ बैसागुनि मुङै फिथाजोंनो लोंसै साखो। नै मानिखौ सायाबो लाल सासो जोंना। गासिबो रेडि जाखाजोब्बाय, दा मोखौ थुखैनो लांसै रायजोफोर। नैला पानेलाव फान्थाव दिग्लिगुटि बिलाइ थाराय गासिनिबो मालाया रेडि जाखाजोब्बाय। थौदो बिदिब्ला बैसागुनि मुङाव मोसौ थुखैनो थांसै, लेट्स ग'। बैसागुनि थुखैनो थाङो होनलाय अ दाबा जों मोसौखौ नैबे हाखरावनो थुखैनोसै, जिहेतु दैमायाबो गोजानद्राय जायो नालाय, बेनिखायनो गोजान जानायनि जों हाखरावनो थुखैनोसै आरो मोसौखौ हाखर दं जिहेतु। नैला गिबियावनो मोसौ गायखौ थुखैग्रोनाय जाबाय। लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था। गिबि मोसौखौ थुखैखांबाय। नैला एबार जाबाय नैथि मोसौ, बेखौ थुखैलायनोसै। बे मासे मोखौआ ओरैबायसा गिदिना दैयाव हाबनो गोथौ सानदोंखोना थुखैजाथाराखै बियो, ओरैबायसा बोनांदों। लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै एरबाय था दे मोसौ बिमा गायदे बिफा गायदे दिग्लिगुटिनि लावथि ख्रि ख्रि। जायाबाबो मेथाइखौ रोजाबनाय जाबाय दे लोगोफोर। गुबुनफोरा मोसौखौ थुखैनानै हांगारबो फोननाय जायो आरोना, खिन्थु जोंहा मोसौखौ थुखैनाल' ओरैनो हगारनाय जाबाय। मासे थांलायबाय। नै LDB मिक्स क्रिएसननि मालिकानो बिथाङानो मासे फैलायबाय, बिथाङा नै फिसा जोंहा थामथिबार जागोन। ओइ ओरैनो रावफ्राला मानिखौ दुगैनो बायाखै डाइरेक्ट हालाफोराव सोर एरबाय था बिमा गायदे बिफा गायदे दिग्लिगुटिनि लावथि ख्रि ख्रि। थुखै बोसोर गोदाननि थुखैनांगौ मोसौ जुनाया, दुगैना गस्ला गोदान गानहोदो जोंनिया नै LDB मिक्स क्रिएसननि मालिक खानाया फैदो थुखैनो एबार मोसौखौ लाबो LDB। सान्दुं सायदो दसे।
दे थुखै बोलां गोथौ नङा इथिं दैया सारना हर माबाफोरो लाव फान्थाव सारना हर लाव जा फान्थाव जा मेथाइ खनदों लावखारफ्रा हालदै जा खान्थाल जा मेथाइ खनदों लावखारफ्रा हाखर हालायाव मोसौ मैसो थुखैदों मिनि रंजा बाजायै मेथाइ खनै मिनि रंजा बाजायै मेथाइ खनै होंगो दोंगो ज' जाजा हानजा लारि सानदो आरो गस्ला गोदान गानदो मासे थांलायबाय सानदुं सायदो थां बिदिमोन नै मोखौफोरा आरामसे दुगैखांजोबनाय सानदुं सायबाय एकदम मोसौफोरा सानदुं सायजोबगासिबो नै हाखराव थुखैनाय जाबाय आरो मानोना दैमाया जोबोद गोजान जायोना ओंखायनो हाखराव थुखैबाय ओइ न'आ जाबाय हांसोनि न' बेजों लोगोसे जोंनि मोसौ थुखैनाय हाबाफारिया बेखिनियावनो जोबनानै थांबाय दा दं जोंहा हाखराव उल्टां फाल्टां बारनायनि हाबाफारि दे मोसौ थुखैनायनि नामावथ' दुगैखानांगोन नङा होमबा रायजोफोर दे फल बारदो खाफा दुगैदो ज्रोम बाज्रोमदो दे बारदो जों एलडिबि आंबो हाबनोसै मोसौखौ दुगैखानांगोन माबा जायो ओइ जै बिथाङासो गोलैबाय आयु दै ओइ जै बिथाङासो सिला गोलैबाय आयु दै साखाबाय सेस देखा आपने लापरवाही का नतीजा है नाखलाय दैखो जाबाय सिला गारियाव खुलिगोन मोसौ थुखैनानै नै जोंहा दुगैजोब्बाय बखल बारा जाबाय होबाय जोंहा मोसौ थुखैखांबाय ओमफ्राय मोसौ थुखैनानै नैखो दैयाव थुना फैनाय जायो मा होनो फागा बावदो हाखराव मोसौ थुखैनायनि मुङाव दिग्लि गुथि ओमफ्राय दिग्लि गुथिजों फागा बावबाय आरो खुलुमबाय दे मोसौफोरखौ मोजां लाखिबानो जाबाय एसे खुलुमना हरदो खुलुमदो बेखौ बावनाय जाबाय मोखौबो थुखैगोन गथ'खौबो थुखैगोन एलडिबि मिक्सनि मानसि मोदला खबफोर एलडिबि मिक्सनि मोदला बुङिखो होमबा खिरखानि दैजों दुगैग्रा माइरं रन्दै दैजों दुगैबायग्रा थांसै रारि लुरि थांदों नै जोंहा मालिका खिरखा लाना थांबाय जों दा गलियाव थुना हैगोन न'फ्राव बिनिफ्राय मोसौ थुखैखांना फैखांनानै लाव फान्थावनि मालाखौ दानिया नैबे बारान्दायाव मोनसे थुनानै दोननाय जाबाय बिनि उनाव जोंहाथ' बाख्रिया गैला नालाय बिनिखायनो नैबे दुलिनि खाथियावनो मोनसे बे दिग्लिगुथिनि मा बुङो बेखौ देन्थाखौ थुनानै दोननाय जाबाय नैबे बाथौआवबो मोनसे थुनानै दोननाय जाबाय आरो बेखौ दिग्लिगुथिखौ बेबादिनो मोसौ बैसागो एबा मोसौ थुखैनाय साना मोजां जोबनानै थांबाय दा नेक्स्ट बैसागुनिनो पार्ट 2 फैगासिनो न'खराव बावथाय बावनाय एबा गोदान बोसोरखौ बरायनाय नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर नै दा मोनाबिलि समाव गोदान फागा लानानै गय जरा फाथै जरा लानानै गलि खाथियाव गियान सोलोंसालि बाथि फोजोंबाय नै मोसौफोराव नाहरबाय थादो खब्ला दा आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै खुलुमनाय जाबाय दै सास्रांनानै
जाहाथे मोसौ मैसोफोरखौ गोदान बोसोरनि मोजाङै मोजां लाखियो, सिखाव दाखेटफोरनिफ्राय बासायनानै लाखियो। मोसौ थुखैनायनि ब्लगा बेखिनियानोमोन। दा नेक्स्ट बैसागुनिनो ब्लग पार्ट 2 फैगासिनो, नोंथांमोना नायनानै थाबानो जाबाय।